माबायदि नुदों मेगनखौनो बोरैबा नुदों ओइलाय दासो मोजां जादों हेलौ हाय गाइस Hello sky. Hello sky. जों दा बेलस्रियाव थांनो नागिरदों होनदों बेलस्रियाव मा लायगोन Apple. आपेलसो लायगोन नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो Lagon. मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै लादो Sabida. जाबायथ' दायो जों साइकेलजोंसो थांगोन साइकेल सालायलांनोसै Fina mama. Bisa. ओमफ्राय मिथिला मा दं Bisa. बिदा फंबाय दिनैनि भिडिअ मा जायो नायलांबाय थादो नोंथांमोन लोगोफोर नै साइकेल सालायबाय जों दा बेलस्रियाव थांसै बेलस्रियाव नै दुब्लि बारिया दैया लोमजोब्बाय दै बारा हालौदों दैबाना जाजोब्बाय दैया लोमजोब्बाय आरो इथिंबो लोमजोब्बाय दुगैनांखागौ दैया लोमजोब्बाय दै दंग'आ लोमजोब्बाय नोंसिना दैया आयौ थांफालायदों फुख्रियाबो लोमजोब्बाय फुख्रिया लोमजोब्बाय सुनिबारावसो जायोलाय हाथाया सुनिबाराव बिजि दं हारिमाया मा खालामदों हारिमा बोरमाया मोजांथार सेन्टार फिसा मोनलायबाय सेन्टार फिसाखौ गारबोबाय थाइबा सेन्टार होनो बेखौ थाइबा दैमालु सेन्टार मिन्थियालै मायाव नांखो साइकेलानो सेन गबाय ओंखारदो साइकेलाबो जाला सेन गयो गोलैगोन र' साइकेलानो जाला नै सेना गोलैगोन र' सेना लावजोब्बाय नै दा सेन बोहोना लाबोनांसिगोन भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोन भिडिअआ दानो जोबाखै दिनैनि भिडिअआ जोबोद एन्टारटेइनिं जानोबो हागौ सोर थानो
tia rai lấy nó đây lấy đây lẹ mana mama tuh yang mencela ada nih video mentar sih gan belsiau mentar sih gan nunggu nama mai cái này ra giúp sih gan malah nih halus sampai mình phi bay dừng ở đây là cái belsiau oh biar về hả? Tiếng khách đấy, tiếng khách, trong vào đây. Ra về nữa lấy cà phê rồi đẩy thằng xơi ấy cái liên xem mua đặt cả cả khứ vay nơi mình vậy cái xe thằng xơi hả thằng xơi đấy lấy cà phê nó wow nó thằng à bút thằng kìa ya đi sekolah kau ni nữa đang go bisa ôi sao vậy mặt thằng xinh ăn đừng ra vậy xinh đã nấu thằng gà xí nấu thằng gà xí nấu ô thằng gà nấu thằng apa lại xí gorong juga cycle sulainane gorong tar xí nấu मोनफैबाय नै लोगोफोर ओमफ्राय नै मा लाबोखो नोङो आपेल ओमफ्राय banana apel banana लाबोबाय apel dia ओमफ्राय बियो बिपर banana बिजों banana जायो bos जि गरम लाइनबो गैया लाइन थांनानै अखानो गरम जोब्बाय Nicole bingo गरमथार Pimpur next Open baca aku belum ada aku belum boleh tangga main hak tulis
आमथिसुवानि गस्लायानो माथो माबा जोमनाय मा मोखां होथेखो गोलैफैबासो गथ'आ आमथिसुवानि खानाबो दा गोदौ फोथायाबो सुना जोबबावबायसो मायाव लांगोन दा मुनाव गेबा गैया प्लास्टिकआव लाङो आरो बर'आ दोनदों नालाय बेयाव बे थालिरखौलाय मानसिखौना थाइसेल'सो एसे जादो जिन्दोंमोन आं उइलाय बिसोर सेख'लायनानै गेब्लेहोजोबदों दायो मन्दिराव थांसैलाय लोगोफोर मन्दिराव थांसै नै मन्दिराबो एसे गोजान नालाय साइकेलजों थांसै सान्दुं गोसाथार दे गाखोदो दिनै मंगलबार ना आरो आमथिसुवानि फोरबो दिनै ओरै है जाथ्रालै बेजों मानसिजों थांबाय थानोसै र' साइकेल सालायनि दोनथ'दो लोगोफोर दसेनि उनाव नुलांबाय थागोन Sebenarnya kan balai. Jika goblong kan dia, goblong kan dia jangan balai. oh ni to dia oh ni to dia oh ni này Ini. Mana? Kau siapa yang dapat?
जि गरम गोलोमजोब्बाय लोगोफोर दासो गुदुं मन्दिरानो मन्दिरनिफ्राय दासो गरम 4टा जालायबाय दा 4टा दिनैनि भिडिअआ बोरै बोरै जालाङो नायलांदो नोंथांमोना माबायदि जाखो मिथिला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जि गरम दायो बिदिबा दोनथ'नोसै दे लोगोफोर भिडिअ माबायदि जायो मिन्थिला भिडिअखौ आङो एडिट खालामनोसै दायो बाय बाय